साननि समावनो सासे आर्मि जवाननि मबाइल खावनानै लानानै खारदों सिखावआ। जनायाव सानजों सान गें सिखावनि अनजिमाया बांनो हमदों। होसो होसो थागिबि सुबुंफोरा हमनो हादों सिखावखौ। नोंथाङा रेल स्टेशनाव मबाइल चार्जिं होयो नामा? जुदि होयो बे बारनिफ्राय सांग्रां जा। साननि समावनो नोंथांनि मेगन सिगाङाव चार्जिं होनायनिफ्राय सिखावआ लानानै खारगोन। जनाई मुरखंसेलेक रेल स्टेशनाव दिनै फुंनि समाव जनाईनि रायांग मिलिटारि केम्पनि सासे सेनाया गुवाहाटीनिफ्राय रेलजों फैनानै दान्दिसे रेल स्टेशनाव जिरायनानै मबाइल चार्जिं होबाय थानाय समावनो बितु दास मुंनि सिखावआ खावनानै लानानै खारनायाव मोनसे सोमोनांथाव थासारि सोमजियो। लोगो लोगोनो थागिबि सुबुंफोरा सिखावखौ होसो होसो मोनसे हाखरनि फुख्रियाव हाबसोमना थानायखौ बोखांनो हायो आरो थागिबि सुबुंफोरा सिखावखौ हमनानै साजा होयो। মোবাইল চুৰ কৰিছিল আৰ্মি এটা হয় পাছত আমি সেইফালে বিচাৰি গ'ল আমি আৰ্মিটোক লগ পালোঁ হয় পাছত ই গ'লে মানে আৰ্মিজনে মোবাইল লৈ কিনে পলাইছে পাছত ইয়াক আমি সেই ইয়াত লগ পালোঁ এই লাষ্ট চাইনবোৰ্ডত তাৰ পৰা আমি ইয়াক ধৰি আনিলোঁ গোটেইকেইটা ল'ৰাকেইটা এই পুখুৰীটো ৰেলৱে বিলটোত জপিয়াই দিছিল মানে মোবাইলটো নিদিয়াকৈ পাছত ধৰি ধৰি মোবাইলটো ওলাই দিছে হয় তাৰপিছত মোবাইলটো পাই কিনে এৰিছিলে আকৌ পলাইছে ইয়াৰ পৰা সেইজন মোবাইল